हेलो लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों। बेनो जाबाय, जुदि नोंथांनि फेसबुकआव गोबां फ्रेन्ड दंबा एबा 5000 10,000 फ्रेन्डफोर दंबा, नाथाय नोंथांनि कमेन्ट लाइकफोरा खम जायोबा, बेफोरखौ नोंथाङा चेक खालामनो हायोदि थांनाय 30 दिननि गेजेराव नोंथांखौ सोर सोर लाइक कमेन्ट खालामदों, बेफोरखौ नोंथाङा गोरलैयैनो चेक खालामनो हायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउट्युबाव नायदोंबा, इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां लोगोफोर। बेबायदिनो गोदान गोदान आरो इनफरमेटिभ भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो लोगोसे जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा, फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, जोंनिया गोबां मानसिफोरनियानो फेसबुकआव गोबां फ्रेन्ड थायो, नाथाय लाइक कमेन्टआ 4, 5, 10टा 15टा बेबायदिल' फैयो। बेफोरखौ नोंथाङा सोरबायदि फ्रेन्डआ नोंथांखौ लाइक कमेन्ट खालामदों 30 दिननि गेजेराव, बेफोरखौ गोरलैयैनो चेक खालामनो हायो लोगोफोर। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिनै नोंथाङा नोंथांनि फेसबुक फ्रेन्डआव थानाय सोर सोर लोगोफोरा नोंथांखौ 30 दिननि गेजेराव लाइक कमेन्ट खालामदों, बेफोरखौ बोरै चेक खालामो नोंथांमोननो दिनै स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै। नोंथांनि फेसबुक पस्टआव सोर लाइक कमेन्ट खालामो बेफोरखौ नायनो थाखाय फार्स्टआवनो नोंथांनि फेसबुकआव थां। फेसबुकआव थांनानै नोंथांनि प्रफाइलाव थां। नैबे प्रफाइलाव थांबा नोंथांनि प्रफाइलाव फैगोन नै, होमबा गाहायथिं थां। गाहायथिं थांनानै नैबाव नुगोन नै सी अल फ्रेन्ड्स, बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांनाव नोंथांनि फ्रेन्ड्सफोरनि लिस्टआ फैजोबगोन आरो गासिबो फ्रेन्ड्सफोरा। होमबा नोंथाङा जेरावबो थुआलासिनो नैबाव मोनसे अपसन नुगोन नै मेनेज, बेयाव थुना होबानो जाबाय। मेनेजआव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन नै, होमबा नैबेयाव नुगोन नै फ्रेन्ड्स इउ फल'ड। जेनेबा नोंथाङा सोरखौबा फल' खालामदोंबा, जुदि नोंथांनि फ्रेन्ड्सफोरनि गेजेराव सोरखौबा नोंथाङा फल' खालामनानै दोनदोंबा, होमबा बेयाव नुगोन नोंथाङा सोरखौ फल' खालामदों। आरो बेनि उनाव नो मिउचुएल फ्रेन्ड्स, बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नुगोन जायफोर नोंथांजों मिउचुएल फ्रेन्ड गैयि एबा नोंथांनि फ्रेन्ड लिस्टआव थानाय रावबो फ्रेन्ड गैयि जायफोरनि प्रफाइल दं, बेयाव नोंथाङा नुनो मोनगोन। ओमफ्रायो लास्टआव बे गोजौसिनाव नुनो मोनगोन नै लिस्ट इन्टारेक्ट विथ, बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नुनो मोनगोन जाय बिथांमोनहा नोंथांनि प्रफाइलाव 90 डेजनि गेजेराव लाइक कमेन्ट खालामाखै, बेफोरनि लिस्टआ गासिबो फैजोबगोन दे लोगोफोर। नोंथांखौ जुदि 90 डेजनि गेजेराव जेनेबा नोंथांनि मोनफ्रोमबो पस्टआव माबाफोर रिल आपल'ड खालामनाय, भिडिअ आपल'ड खालामनाय आरो फट' आपल'ड खालामनाय समाव जुदि नोंथांखौ लाइक कमेन्ट जेबो खालामाखैबा, होमबा बेयाव गासिबो ओंखारगोन नै। बेफोरखौ नोंथाङा आनफ्रेन्ड खालामनानै गोदान फ्रेन्डबो खालामनो हागोन। बेबायदियैनो नोंथाङा जुदि नोंथांखौ लाइक कमेन्ट खालामाखैबा बेबायदिनो नायनो हागोन आरो। होमबा नायदो, फ्रेन्ड लिस्टआ बिसोरनो जायफोरखौ आंखौ 90 दिननि गेजेरावबो रावबो लाइक कमेन्ट सासेबो खालामाखै बिसोरो। बेबायदियैनो नोंथांमोना नोंथांनि फेसबुक फ्रेन्डआव नोंथांखौ सोर सोर लाइक कमेन्ट खालामदों, बेफोरखौ गोरलैयैनो चेक खालामनो हायो लोगोफोर। बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम, लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम।